Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनै आङो रुमाव थांनोसै आरोना ओमफ्राय आङो बेखौनो भिडिअनि गेजेरजों देखायलांनो सानदोंमोन। नायलांदो बिदिब्ला। आङो गाबोन थांगोननि मालफोरखौ सोजोबखाबाय आरोना ओमफ्राय आङो नै मबाइल दोनग्रा आरोना बेखौ आंनो आदाया होखानायमोन आगोलावनो नै आंनिखौ खावनानै लाबाय आरोना ओमफ्राय बेयो आंनो हरनाय नङाबोथ' जानानै नायखाय आङो हरनो नागिरनानै लाखाबाय दिनै सोखाना दोनसै आरोना ओमफ्राय गाबोन थांनोसै आं थांसै आरोना दिनै रुमाव बेनिफ्राय आङो जा बोरैबा मोनबाय आरोना थांनो न'आव फैबाथाय एसेबाबो थांनो बायोना ओमफ्राय आं मालफोरखौ सोनानै लाखाबायमोन आरोना बेगफोराव सोनानै लाखाबायमोन ओमफ्राय थांसै आरो नै बेखिनियाव जा गाज्रि लामायानो जों नारबायसो आरोना सालायनो हायाना बेनिखायनो जों नारबाय आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला रुमाव मोनफैलायबाय आंहा लामायानो गाज्रिथार जोंना रुमनि लामानि अबस्था बेखिनिखौ आं साफा खालामनांसिगोन आरोना न'आव थांनानै जा लेथ्रा जानानै दङ